जोंहाना राजाया नै लेखा फरायगासिनो। मा लिरदों बाबा नों मा साबजेक्ट? बे होमवर्क हरदों स्कुलनि आरो बे टिउसननि। ए टिउसननिखौबो लिरदो गासिखौबो लिरजोबदो। बेनि बे मोननैनिफ्राय दे बयबो आशीर्बाद हर जाहानि राजानो मोजाङै पास जाथों होननानै ना। दे बुं बाबा। बयबो आंनि आशीर्बाद हर ओमफ्राय भिडिअखौ लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो। गुड मोजां फरायनो हानायनि आशीर्बाद हो होननानै बुं दे। एसे लाजिदोंलै मामा। गावनि स्कुलाव मेडामनो माबा मोनसे खिथादोंनो बे आंनि सोमोन्दै देलाय खिथालाय मा होननायमोन नों दहाय स्कुलाव मेडामखौ? जों मामाया बे इउटुबार फैसा खामायबाय थादों जास्टिननि बायदि होनदों। ओमफ्राय आंनि लोगोनि बायदि। ए नोंसिनि लोगोनाबो इउटुब दङ ना इउटुब चेनेल मा नाम? जास्टिन बिबार। बिबार नङा। ए माबा टाइटेलखौनो मिथिया। मा टाइटेल? ओमफ्राय मा नाम माबायाव चेनेला मा नामनो? I don't know. You don't know? सोंफेराखै। सोंफेराखै? नों गाबोनफोर सोंदोब्रा। नोंनि क्लासनिनो नोंनि बि ग्रुपनि नामा? माबा सेक्सना ए। सेक्सन एसो? बर' फरायनो फैयो। ए बर' फरायनो फैयो बेखायनोथ' नुवा। एबार लोगो मोनबाथाय सोंनानै ला दे। जाहानि मामानि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय जोंबो नोंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै बुंनानै फै दे। आं दाख्लै बुंनाय। ए नों बुंनाय ओमफ्राय? जोंहा मामानि मबाइल माबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो होनाखै आङो। होमबा दाहाय होनगोन माबा गाबोन होनगोन। दाख्लै मा बुंनाय होमबा नोङो देलाय बुंलाय? दाख्लै मा बुंनाय बुंलाय? माबा आरो मोजां बुं दे।